नोंथाङा मा लादों? आङो नै दा बे जाबाय गरम मस्ला ओमफ्राय जाबाय बियो रेड चिल्ली बानलु ओमफ्राय नै बियो जिरा आं दा बेखौ नायाव लगायना लानोसै वाव लगाय दे दसे दा masih ya. Mantap, ular. Mas. Beखौ माजों जागोन? मुला, आलु बेखौ माजों जागोन मुला आलु? ना बे मुला, आलु, अल बेदरखौ माजों जागोन होनदां? नोंसो मा लाबोदों? दाउजों जागोन।
जों दा जानोसै सर बिदिनो मोनजाबाय थाथों प्रमन ओंख्रि जानोसै नैबे आंना मोनसे बारा नामा अ माने नामोन बियो ना बिदै बाबाया फ्राय जायैखाय बिदै संना होदों आरो जिब जिब ने नैबे नास्राया दहायनि आंनि ओमफ्रायो जोङो ओंखामखौ गोजौआव जायासै होनबा मानो होनोबा जोङो ओंखामखौ गाहायावसो जाबाय थाखायो जोङो गोजौआव जिरायना जानो सुखुला दाना बेनिखायनो जोङो ब्रयलार ओमफ्रायो आलु आंनि स्पेसियेलखौ फोजोबबावा ब्रयलार आलु ब्रयलार आलु ओमफ्रायो माबा अल कफि ओमफ्रायो मुला ब्रयलार ब्रयलार नुयो मोजां ब्रयलारा मासा लुबैनाङा दे होजाखां दे हा ओमफ्राय ओंखामा आंना बांसिन ओंखामा जानाया चेलेन्ज लादों सोर जाखाङो थाब होननानै ओमफ्राय ओंखामा गावना बांसिन लादों मस्ला होदोंबा आयु थांबाय थागोन बानजाबाय बानजाबाय ini bansabay Mana boleh? Mana? Boleh. Mana dah itu? Mana bang cakap mana ni? Ayo, mana tanya bang? Kamu kayak dulu baik. Mana bang dah? Ini dong sebenarnya. Tua sekali. Jangan lupa. Bapak, mana? Ini siapa? Update ni. Jadi kita jalan. Bapak langsung ngomong lah, kamu itu. Boleh bisa. Jangan terlalu lama. Kita tiga. Bisa apa sudah ayo kami lah. Boleh sini aja. Jangan main melah kalian ngomong sampai ngomong mana. Mereka mana? Aku mau nambah guru mereka mana? Angkat aku sampai. Tanya. Minum punya. Kata beli sana. Jadi bagi kau suka. Nasi pun kayak tengah. Mana dulu? Ano ba? Wala. Ano? Na-fry. Kasi sinang ba? Okay. Bukan ba? So. Kasi sinang ba? Wala. Masuk masuk. Enggak. Kau keluar dengan anak eu. Mana dah habis? Wow. Nah, sudah. Oh, ini dia. Ayo ini cara buku yang tanya. Mau apa? Suara terbalik. Oh, ini. Oh, ini. Hai. Nanti be. Sudah sudah. Naruh di Naruh mana? Naruh di mana? Bola bingung. Wow. Mau begitu? Napa sih juga? Dua sila tuh. Benar. Kan? Apa dah? Ini juga lagi. Sudah. Ini mau jalan-jalan sih dengan kamu.
जाबाय Oh, cuman daerah berapa? Nah, udah sih belum ada. Ini sudah. Salah. जायखिया लोगोफोर नारदा गोलोमलायनाय जाबाबो जेनबाय ओमफ्राय आं देरहाबाय लायना खर'खौ देखायलाय माबायदि जायो जेननानै सेस नै मानसि गारबाय दे बालुआ जालाय खनसेनो दे बालुखौ खनसेनो अरस'ना जालाय दे ओंखाम गैया मुं गैया दे दे बालुआ देखाय दे जा संख्रि फोना लादों दे जादो अगि अगलियाखै सोला ओरैनो गारफिनबाय नै उसुबिवा जेननानै माबायदि मोनदों गोसोबायदि बांसिन मोनजायो लासैनो